zaman थाङो बिसोरो थाङा नामा? इमान गोबाव जाबाय न'आव थांनो मोनैया। आंहाबो न'आव थाङा जायाव आं माबालाय आं गोदो लेथ्रा थांबायना। Good morning. Good mornings. नोंसोरथ' मा होनबा थाब थांनांगौ थाब फैनांगौ कलजों लागासो मोनगोबानो जागोन। होआबा नोंलाय माथो बै बाल्थिंसे सं बानाय माबा होनांला दै होनांला। For Boro, good morning, Sonane. Morning agay. खबरा गेजेरावनो मा खालामदों आगै लाइक हरना होदो आगै बिफर मनज बर' गुड मर्निं गामसा नों गाननाया खननानै दोन्दोंमोन खोमा आं मुसिदेन्टआव
माबा सेरो बै लायै बाल्थिं गुफुरा हेलौ मनज बर'नो बिपर बर'आ सोर नायदों लोगोफोर अननानै लाइक कमेन्ट हरना होदो रावबो लाइक हरथारा माथो कमेन्टबो हरा नायगोनल' खोमा मा सिरि जाखो सिरि जायाखै आगै खामानि मावबाय दं लाइक हरना होदो आगै बिपर सोर नायदों अननानै लाइक हरना हो रावबोआनो फैया निजय ब्लग गुड मर्निं लाइक हरना होदो अननानै खनसे लाइक पेटला अल माबा ब्लुखौ हरफिन अल जाया पेन्सिन दे नोंनि अमा आदार लगायनायखौ इयो जाबाय माबा अमा आदार अमानि माबा मा होनो इखो मम' चावमिन किसुरि फानदोंसो खोमा मासेया गोलैबा थांसुआखै आङो खांसुनि ना हमहैनि दसे फेत्ला दासो मोनजादों गोजांनायाव थाब नैलै गोलैनोसै माबा मासे पेटलि बेयो पेटलि जोंहानि नै इयो पेटला बे दिरुं फाननायखौबो आंखौ नालाय फेरथेंनो नागिरो आरो ओइनिया जानजिनिया दिरुङा दानगोन इयो बाल्थिंखौ खोलैगोन खोमा नै ना थेर थेर जादों आं खेवहरनो नागिरबाय आदारखौ खोलैनो नागिरदों
जाजोबनो हाखाया इनो होफैनो हागोन बेनो खोलैगोन इयो एसे मोजां आदारखौ ओइनो खोलैजोब्बायानो मा जाखो इयो होनांला इनो माबा आदार गैयियाव जाथो इयो गोलैनायखौनो इखौ जागोनथो इ बाल्थिंखौ गोजानाव दोनहरसुं फेतलाया मा मावदों इलाय बाहाय बेरेफुंजानि गय जाबायानो गुस्थि सुस्थि गोजानो ओंखाम जाखांबाय माजो जानाय ना बाथोन ना गोरान बाथोन दे ना हमहैनांगौ दसे माबोरै खोलैनो इलाय लाइहरना होदो लोगोफोर सोर सोर नायदो लाइकखौनो हरथाराखै माबा नायदोंल' खोमा जागोरथों होथ'नाङा फांफोर लायो आदारा दायो जाखांहां जाबा मा फुजा मांजों थोरसिदो सोलिगोन ना मागोन जाला इयो होनांला जा फेत्लाया जागोन फेत्लानो होफै माबा हानिखौसो जाबाय दं फेत्लाया जाबावगोन होनबावो हामारो आदार जारिया न'खर फानगोन जाला इनो होनांला इ फेत्लानो होदो फेत्लाया जाबावगोन फलालाय राखोना माखो
खोमा जाजोबाखैनोथ' नै र'
गासिबो ओइ दहायनो थांदों बि बर' हाय हेलौ जे बर' गुड मर्निं मर्निं एस कमेडि गुड मर्निं मर्निं
ब्लग गुड मर्निं फ्रेन्ड मर्निं मानसि माखा फैदोंमोन कमेन्टखौनो नायनो मोनाखै हाय हेलौ लाइक डन थेंक इउ लाइक डन हरनायनि थाखाय एसबी ब्लग ओरैहाय थायो माबा
फैदोयो Casdi good morning friend morning ओमफ्राय थांबाय फिरफिलाया थांबाय दासो थांदों खोमा फन हरदोंमोन
मा थाङा नोंलाय ससेयाव जाथार थिखोना हरबानो मालाय फैगोन आरो इयो फैखानो न' नुखानायालाय खनसेनो थांनो होनबाय आं